habab sang khasa yang rabang rasa sejubai agai kasih rangkim karet yang hei kanai gelau kun sajubai kanai mudang kun sajubai Kaya sedang berganggu lebih sungganna kawan seorang berai-berai SM मिडियानि खाथियाव साबायखर बावग्रोनाय थाबाय आंनि मुङा गलाचन्द्र बसुमतारी आंनि गामिया सेनं धरमपुर आरो जिल्लाया धेमाजि पस्ट अफिसा खोदोमगुरि बे जिथुनाखि रंजालि बैसागु फोरबोखौ जेनेबा मा समनिफ्राय खुंबोनायमोन बे गामिनि रायजो राजाफ्रा बे रंजालि फोरबोखौ जे सेनं धरमपुर गामिनिनो दैथुन जिबुक संघ जोहोलाव आफाद आरो लोगोसे गामिनि गासैबो बोराइ बेन्थ' जस्टिनेस गासैबो गेदेर गोलाव हिन्जाव हौवा ज' जानानै जों खुंबोगासिनो दङ दिनैसिम जों नैबे बैसागु फालिनाया फोरबो फालिनाया 5थि बोसोर जाबाय माने बोसोरबानि सिगांनिफ्रायनो बे बैसागु फोरबोखौ खुंबोगासिनो दङ गामाखालि जेरैबायदि खुंदों देग्लायबो बेबायदिनो जों खुंनो थाखाय लादों दा जोंनि बैसागु फोरबो खुंनायनि गुबै उद्देश्यआनो जाबाय मा गिबियावनो जोङो बर' हारिनि हारिमुखौ सिबिनाय आरो नैबे जों बैसागु फोरबो बे बैसागुआ जाबाय जोंनि बर'नि मोनसे बिखानि बिख्लोबादि जों बेखौ हारिनि सम्पति बादि जों सानना लायो आरो बेजों जों जोंनि बर' हारिखौ सिबिनाय बादि जों मोनसे साननानै लादों बैसागु फोरबो फालिनाय माने बर' माहारिखौ जों हारिमुखौ सिबिनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बर' माहारिखौ सिबिनायजों लोगोसेनो जों जाहाथे जोंनि गामियाव थानाय एबा ओनसोलाव थानाय गासैबो सेंग्रा सिख्ला गथ' गथाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मोजां बिथिङाव दिन्थिलांनानै जाहाथे गासैबो खामानि दामानि मावनाय थांनायाव एबा साननाय हनायाव फरायनाय जों खामानिखौ जाहाथे गासैबो जौगासार खालामनो हायो आरो मोनसे मोजां परिबेस लाबोनो हायो बिनि गोथौ सान्थौ लानानै जोङो बैसागु फोरबोखौ फालिगासिनो दं खारन बै बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसेनो जों दा गथ' गथायनि खारनाय बारनाय बल गेलेनाय भलि गेलेनाय आरो लोगोसे खन्थाइ आवरायनाय मोसानाय आरो मेथाइ खननाय खन्थाइ आवरायनाय बायदिसिना आयदाखौ जों लायै लायै बिदिनो गथ'फोरखौ जाहाथे गोसोआरि दावगाहोनो हायो देहायारि दावगाहोनो हायो मेलेमखौ दावगाहोनो हायो बेजों लोगोसेनो सानसे समाव जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा गुवार फोथाराव जाहाथे बेफोरबायदि बादायलायनायाव पारगत जाहैनो हायो देरहासार जाहैनो हायो आरो गामिनिफ्राय साफा गियानि सुबुं ओंखारहोनो हायो मोनसे गियानि सुबुं सम्पद हिसाबै जों जाहाथे दिहुननो हानायनि मोनसे नोजोरखौ लानानै जोङो दा बेबायदि बैसागु फोरबोखौ बोसोर खुंबोगासिनो दं आरो देग्लाय खुंदों उनावबो खुंबाय थागोन आरो फ्राय साननो थाङोबा जोंनि गथ' गथायफ्रा एसे बेबादि आइटेमजोंनो बेबादि खामानिजोंनो आबहावाजोंनो जोङो गथ' गथायखौ मोनसे मोजां जौगा थाखोआव दैखांनाय खामानिजोंनो आबहावाजोंनो जोङो गथ' गथायखौ मोनसे मोजां जौगा थाखोआव दैखांनो एसे हानाय बायदि जों मोन्दों आरो उनावबो इसोरनि उनाव जाहाथे जों हाबावगोन होननानै सानदों जे जोंनि बिदिनो फालिथाय खामानिखौ जों अरायबो मावबाय थागोन आरो जाहाथे गथ' गथाया जाहाथे बिदि खाबु मोनो दावगानो थाखाय बेखौनो जों नोजोर लाखिनानै जोङो दा फालिथायखौ मावगासिनो दं आरो गोजोननाय थाबाय बे फोरबोनि गेजेरजों जों जे जिथुनाखि फरायसा फरायसुलिजों लोगोसे गामि समाजखौ जों जौगानायनि जे हाबाफारि जोंहा थांखि लादों बे थांखि लानायनि गेजेरजों जोंनि समाजा जाहाथे जौगानो हायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जों बे हारिमुखौ दिन्थिनायनि गेजेरजों आरो गामियाव गासैखौबो जाहाथे जों खौसेथि लाखिनो हायो जेब्लायबो जोङो जोंनि हारिनि थाखाय जोङो जेरैबायदिनो सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' मोसानाय मुसुरनाय बायदिसिना जोंनि हारिमुवा एसेबाबो
गोदोहां जादोंमोन बेखौ जों फोजाखांनो नाजादों। बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो दैथुन आफादजों लोगोसे बोराय बेन्थ गासिबो जोंनि गागि आफादा बे हाबाफारिखौ मावनाय जादों। बे आयदायाव जोङो गिबियावनो जों फिरफिला गिबियावनो जोङो साफाय हाबा मावदों आरो बिनि उनाव जोङो जोंनि जिथुनाखि दैथुन आफादनि जि फिरफिला आरो जोंनि जिथुनाखि हारिमु नि फिरफिला आरो बैसागु बोथोरनि जोङो फिरफिला बेखौ जोङो बिरहोनाय जादों आरो बिरहोनायनि गेजेरजों जोंहा जोंनि गामिनि आफादगिरियानो बेखौ बिरहोदों आरो लोगोसे बिनि सोमोन्दै जोंहा बारग' गाहाय फोरोंगिरि 1 नं बिजोंथिफुर गुदि फरायसालिनि बिथाङानो बिनि सोमोन्दै जोङो फोरमायनानै होदों आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि गथ' गथाय जा फरायसा फरायसुलि गासैबो जाहाथे गेलेनायाव हारियारि हिसाबै दावगानो हायो आरो बिनि उनाव जोङो सोलोंथाइनि बिथोरजों खन्थाइ आवरायनाय रनसाय लिरनाय आरो सल' खिन्थानाय बायदिसिना हाबाफारिखौ लानानै जाहाथे बिसोरनि जिथुनाखि मेलेम बे मेलेमखौ जोङो जौगानो हायो आरो बेजों लोगोसेयैनो जाहाथे जोङो मोसानाय मुसुरनायाव जिहेथु आजिखालि बुंनो थाङोबा सोलोंथाइनि अनगायैबो गुबुन गुबुन हाबाफारिया स्कलास्टिक हिसाबै सोलिनानै दङ। बेनिखायनो बेफोर हाबाफारिखौ जोङो लानानै बे फोरबोखौ जोङो फालिदों आरो रायजो राजाखौ इयो सांग्रां खालायदों। सेंग्रा सिख्लाफोरखौबो जोङो बे हाबाफारिखौ जाहाथे जेब्लायबो खुंलांबाय थानो हायो आरो खुंलांनायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ जाहाथे जोङो जौगाहोनो हायो बे हाबाफारिखौ लानायाव जों बे